तो जियानो जा गाइस उपाय गैया आंनि गारि आयो इसोर नैसे जियानो जा बिखा सिखा मावबाय आं दायो बोरैबा मोनगासिनो सानफ्रामबाय थादों आरोना 3 years कार्बि आंलं क'क्राझार चिरां जेसेबां जेनेबा जोंनियाव बेरायदों आं बेजोंनो बेरायजोबदों ओरैबायदि मोनसे एटाच जाना थायोना नङा होमबा इसिबां गोबाव बेरायनाय गावनि गारिजों गोसोफोरखौ एसे बोरैबा मोनबाय थादों तो जियानो जा फाइनालि आं बेखौ फानबाय आं आरो बाइक सालायनोबो इसेबां माने गोसो गैखाला नालाय आं दायो स्कुटिसो लानो नागिरदों स्कुटिखौबो आं गोदानबो लायाखै आं सेकेन्ड हेन्ड लायगोन बेनो आरोना आंनि आखायाव माने गोदान गारि जोबखाया बिराद फाग्ला फाग्ला आंना लोगोफ्रा मायाव लाना थाङो मायाव उरायो गारिखौ ओंखायनो आं एसे बोराय गारिखौ लाबाय सेकेन्ड हेन्ड लागोन जास्ट बे नावकाटा न'आव थांनाय बिराद बिदिनि थाखायल' आरो जियानो जा गाइस फानबाय आं बेखौ दिनैनिफ्राय नुनाय नंला नोंथांमोना रिटिमा डार्लिं आंनि तो जियानो जा गैला दे गाइस दिनैनिफ्राय नुनाय नंला नोंथांमोना आं बेखौ फानबाय ओमफ्राय आं बेलेग गारि लांसिगोन बोरैबा मोनलायलाङो आइखौबो उपाय गैया लोगोफोर नैला बेनो आंनि गारि लांग्राया सेस आंनि रिटिमा डार्लिं आं बेजोंनो बेसेबा बेरायबाय नोंथांमोना मिथिखायो आंखौ क'क्राझार चिरां कार्बि आंलं दिनै मवानिफ्राय मोनफैगोन मानसिया मिथिया लाना थांसिगोन दा उपाय गैया आइखौबो तो जियानो जा गाइस मा बुंनो आंहा फाइनान्सआव लानायमोन बे गारिया ओमफ्राय लास्ट किस्तिमोन आरोना बेखौ होखानोसै जेनेबा लास्ट नालाय मोनसेल'सै ओमफ्राय दायो फानबाय आङो बे गारिखौ नै बिथाङा लांबाय बेफारिसो बियो सोरनोबा बायफिननो हागोन बेनिफ्राय लांफिननो हागोन ना दा जियानो जा गाइस आं बेखौ फानबाय बिराद दुखु दा उपाय गैया दा हराव आं हरसे उन्दुलांनाय नंला आं जायखिजाया गोदान गारि लायथारनोसै बेनो नायगिरना होनांगोन आंनो जागोन लागाव जायखिजाया ओमफ्राय गारिखौलाय माथो बुंनो जास्ट नाम्बार प्लेटआल'सो लोरगिबायमोन आंना ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैया लांफिनोबा लांफिननो हागोन सोरबाफोर गोदानखा खिन्थु बिराद दुखु नांदों फाननानै उपाय गैया सेसलाय नै लामालाय बेसो आसिला लागाव नायाबाय नै गोदान गारि मोननाय बिरां मानसियानो खारखासिनोसैलाय लागाव जायखिजाया बेयो जोंनाव बे डिलारावनो गोदान लांफैदोंमोन दिनै नैला बे लादों मालिकआ खारजोबसिगोन पार्टि होनांगोन सानना गिजोब्बाय होला नामा होला तो लोगोफोर बेनोमोन दे भिडिअ आं एसेबां माने बेलेग आरो आलदा ब्लगबो बानायफादेराखै आङो जास्ट आं डिलारावनो दंखायो नालाय आं गारिखौ फानदों बेनि थाखायसो आं भिडिअखौ बानायनो नोंथांमोननो देखायनो उनाव आरो नुनाय नंला दे ओमफ्राय आरो आङो लायोबाथाय दायो माने स्कुटिसो लासिगोन नालाय आं सेकेन्ड हेन्ड लागोन आरोना तो बेनो जास्ट बेनो दुखुआ आंना इसिबां गोबाव थाबाय आं बे गारिजों ओमफ्राय दायो जुदि खनसेयावनो बिदि हरोबा मालायनि आखायाव गोसोफ्रा एसेबाबो बोरैबा मोनोना उपाय गैया नायबावदो खनसे गोबाबावनोसै नामा होनलायसै तो जायखिजाया हरनोसै उपाय गैया ओमफ्राय नेक्स्टआव स्कुटिजोंसो नुसिगोन आंना एबार ब्लगखौ आं ओरैबाबो मट' ब्लगार नंखाया नालाय ओंखायनो जियानो जा बेनोमोन भिडिअआ दे आं गुबुन बेलेग भिडिअ बानायाखै जास्ट नोंथांमोननो खिथानो थाखाय आं बेखौ बानायदों जास्ट बेखौ फानबाय नालाय आङो आंनि एनएसखौ एसे बोरैबाथ' मोनदों 3 years बेजोंनो बेरायनाय नङा होमबा बेबायदि आरो जियानो जा बेनो भिडिअआ जोब्बाय दे